हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एस ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोफोर। नै दिनैहाय आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैहाय आङो थास' बेदरजों ना संनो नागिरदों लोगोफोर। नै हाग्रानि थास' एसे खाबाय आङो। नोंथांमोना नायलांदो आं माबायदि संगोन थास' बेदरखौ। लोगोसेयैनो लोगोफोर बोरमा बेदरबो लायनो थांदों, मोनफैथ'वाखैनो दुमनि बाजारावहाय। बेनिफ्राय दा बोरमा बेदरखौ लाबोबा संनोसै। नै दा थास'खौ आरो नाखौ संनानै लाग्रोनोसै आङो। नोंथांमोना नायलांदो। थास' बेदर नोंथांमोना बयबो नायलां लोगोफोर, ससेल' नायनानै थानाङा, भिडिअखौ नायजोबबानो जाबाय। लोगोफोर आं दा अराव संहैनोसै, थास' बेदरखौ रुग्रोनानै लानोसै, थावजों एवफ्रामग्रोनानै। नोंथांमोना नायलांदो। लोगोफोर बोरमा बेदरा मोनफैबाय लायनो थांनाया। बेनिफ्राय आङो दा बोरमा बेदरखौ गेसावहाय संनोसै। बेनिफ्राय थास'जों नाखौ बैहाय अराव संगासिनो। मोना नायलांबाय थादो लोगोफोर। आङो दा नै लोगोफोर बोरमा बेदर संगासिनो। आरो दै ओंखारो बोरमा बेदरा, जि गेदेर बेदराबो। Yummy. Yummy. दा बेखौ खोबहाबना दोननोसै। जानो हागोन, फोरदैखौ जानो हागोन। दै होनोसै। लोगोफोर दा आङो थास' बेदरखौहाय मोनदोंना मोनाखै, गुरै जादोंना जायाखै खनसे नायहैनि। नोंथांमोनाबो आंजों नायहैफादो लोगोफोर। थौ बिदिब्ला गेब्लेबाय दा थास'आ। नै दा आलौ, सामब्राम गुफुर, जाब्रां बायदि मैया देनानै लाखाबाय बोरमा बेदराव होनो थाखाय। नै लोगोफोर आङो दा देनायखौ होनानै लाबाय बोरमा बेदराव। लोगोफोर बोरमा बेदरा गेसाव संनो एसे खस्थ' जायो नालाय, दैखौ बिराद बुरजा होनांगौ, गोबाव संनांगौ, नङाबा मोना, माने मोनामनो नागिरो आरो। बेनिफ्राय आङो बे माबायाबो थास' बेदर ओंख्रियाबो मोनखाबाय नालाय, आं बेखौहाय अराव लांनानै संहैनोसै लोगोफोर। लोगोफोर माबा बोरमा बेदरा मोनांसिगोन दा, मोनसिगोन। एसे दै रानबावनांगौ। बोरमा बेदरा मोनसिगोन दा, दैया एसे रानबावनांगौ। मोदोमलायबाय। कालारा बारा मोजां मिथियाखै मबाइलावहाय। दासोलाय मानो लाखोदों आंखौलाय?
लोगोफोर जोंहानि बिबारा ओरैबायदि साफा बारदो आयु मार साफा नुखादो नै मा बिफां बिबार होनो इखो कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम बिबारनि नामखौबो मिथिबावा मा बिबार जियानो जादोला लोगोफोर दा आंना संनाय खावनाया जाजोब्बाय मोनजोब्बाय आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो नोंथांमोना बिदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय था लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन बाय बाय लाभ इउ अल उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन खुलुमबाय